paramilitary forces. बयबो खेलखौ फाखोसे गिदिंदो ओमफ्राय बेहाय जों ज' जिरायगोन बे थाग्राबारियाव प्रे रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि बेखेवनाय हागोन ना हाया हौवासाफोरा नैबे प्रे रिक्रुटमेन्ट सोरबा खना खना सादा बिरि जाफुबायबा दोनथ'बानो जाबाय आरो बे हिसाबै जोंनि थाखाय साब डिभिजनाव बे हाबाफारिखौ लादों आरो नैबे हाग्राबारि जनता हाई स्कुल आरो एमइ स्कुलनि बे गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय आरो बेयाव बेनि थाखायनो खुंदों जिहेतु बिटिआर सुक्तियाव माने जोंनि लाइमोन गेजेराव पारामिलिटारि फर्सेसआव माने थांखि दङ आरो बे हिसाबै खम समनि गेजेरावनो जोंहा बे पारामिलिटारि फर्सेस आसाम पुलिसाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ थिसननायनि थाखाय इन्टारभिउ जादों बे इन्टारभिउआव जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोरलैयै उथ्रिसार जानो हायो बिनि थाखाय जों बिटिआर सरकारनिफ्रायनो खरसा खालामनानै बे ट्रेनिं सेन्टारखौ जोङो खुंनाय जादों आरो बेहाय हाग्राबारिल' नङा बिटिआरनि गोबां जायगायाव जायफोर सेन्टारफ्राव जों ट्रेनिं खालामनाय जादों बे सेन्टारफ्राव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लादों बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों आसा खालामदों साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे ट्रेनिंखौ कमप्लिट खालामो आरो खालामनानै जि इन्टारभिउ जागोन बे इन्टारभिउखौ मोजाङै मोजां उथ्रिसारनानै गाव गावनि जिउखौ जाहाथे दानानै लानो हायो बेखौनो जों आसा खालामो दिनैनि मेलखौ सामलायगिरि बिथांमोना नैबे ट्रेनिं सेन्टारा फैगौ समबारनिफ्राय जागोन नङा होमबा दा बिदिब्ला समबारनि बबे समाव जागोन नङा होमबा बे मोनसे माने क्लियारिफिकेसनखौ आं होनो नागिरदों जोङो फुंनि 6 रिंगानिफ्राय जागायगोन बेवहाय हागोन ना हागोनथ' नङा होमबा आइजोफोरनिफ्राय हागोन ना फैनाय उसुबिदा दङ नामा जोङो फुंनि 6 रिंगानिफ्राय स्टार्ट जागोन जोंनि खारनाया बिदिब्ला नोंथांमोना बिनि आगोलावनो फैनांगोन सोर बबे बेसेबां डिस्टेन्सनि दङ नोंथांमोना बे समखौ एसे गोरोबना लानानै जाहाथे 6 रिंगानि एसे सिगाङाव सफैनांगोन मानो होनबा जों 6 रिंगायाव जोङो जोंनि खारनायखौ जागायगोन बेनिफ्राय माखासेफोरा हागोन ना हाया नोंथांमोनाथ' हागोन ना खारनायाव ओमफ्राय हौवासाफ्रा बेसेबां दा बिनि थाखाय हौवासाफोरनिया जोंनिफ्रायबो दैनि फेसिलिटिखौ खालामनाय जागोन नाथायबा जेसेबां हायो नोंथांमोना गावबा गाव लोगोआव गंफा गंफा दै बथल थाखायोब्ला साबसिन जायो मानोना बेवहाय फिजिकेल जिहेतु एक्सारसाइज जागोन माने जोंनि देहाया गुदुं जागोन बेहाय बोरैबा गुसु लोंनानै बा सोरनिबा थाखाय देहानि खहा जायो सोरबा गुदुं लोङो सोरबा गुसु लोङो दा बेखौ एडजास्ट खालामनानै नोंथांमोना बेखौ गावबा गावनि सुबिदाखौ बानायना लाबानो जाबाय बेनिफ्राय सानफ्रोमबो जोंहा नोंथांमोनखौ खारनायाव बारनायाव फोरोंनो थाखाय जोंनियाव रिटायार्ड माने माखासे जोंनि पुलिस बा आर्मि बिफानाव साख्रि मावबोनाय बिथांमोना थागोन आरो जोंनि मेनेजमेन्ट कमिटिनिफ्राय बेवहाय थागोन अब्ला नोंथांमोनखौ बिथांमोना गाइडेन्स होगोन आरो बै सानखालि जोङो खारनायखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव जोङो बिथांमोनखौ सिनायथि होगोन सिनायथि लाहोगोन आरो जोंनि लाइमोनफोरा नोंथांमोना जेन मेनेजमेन्ट कमिटि आरो जायफोरा नोंथांमोनखौ फोरोंगिरि हिसाबै खारनाय बारनायाव फोरोंगुरु हिसाबै बाहागो लागोन बा फोरोंगोन जों नोंथांमोना बिथांमोननि मोनफ्रोमबो बिथोनखौ मानिनानै सोलियो मानोना मानिनायानो देरसिन जाफुंसारनायनि मोनसे माने लामा मथे किताबनि जसिनाखि लुबैयो अनुरोध करिছো जोंनियाव हयथ' मेक्सिमाम सफैयाखैब्लाबो बिनि खावसे बेवहाय ट्रेनारफ्रा बेवहाय सफैदों गासै जोंनि सेन्टाराव दासिमहालागै 362 सा जोंहा बेवहाय बाहागो लादों दा बिदिब्ला जाय बिथांमोना दिनै सफैनो हायाखै जाहाथे नोंथांमोना गावबा गावनि फ्रेन्ड सार्कोलाव नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरखौ दोनैयो माने फोरमायथि हरो बे समबारनि फुंबिलि 6 रिंगानिफ्राय जागोन आरो फिजिकेलि जोंहा जि खारनाय बारनाय बे जाग्रोगोन बिनि उनाव जोंनि
जि थिउरि बियो जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेल बा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जि बिथोन फैगोन बेबायदिनो बिनि मोनफ्रोमबो हाबाफारिया जालांगोन दा जि जोंनियाव जिखिना बिथोन दङ बेबायदि जोङो बेखिनिखौ साजायलांग्रोगोन अलरेडि जोङो जोंनि फिल्डनि जि मेजारमेन्ट बेखौ जोङो डिपार्टमेन्टनिफ्राय अलरेडि जोङो मोनसे जखाखौ होफैखाबाय आरो बे हिसाबै जोङो बिनि जखाखौ जोङो थि खालामना दोनबाय नाथायबा दाखालि गय बोथोर गाज्रियाव अखाजों जों गाबोन थि खालामगोन अब्ला जोंनो साननै सम नांगोन अब्ला बेखिनिखौनो खावलायबाय जोबनायाव जे नोंथांमोना बयबो फुंबिलि 6 रिंगानि एसे सिगाङाव जाहाथे सफैयो आरो बिनि उनाव साफ्रोमबो नोंथांमोननि जे सिमां बेखौ जाफुंसारनायाव नोंथांमोना मैखोमै बाहागो लायो बेनि थाखाय मेनेजमेन्ट कमिटिनिफ्राय खावलायनाय थाबाय जोंनि फोरोंग्रा बा टिउटरफोरखौ बेनिफ्राय गाननाय जोमनायनि खेथ्रआव नोंथांमोना मिथिखागोन नङा होमबा लेडिसफोराबो माने गावबा गावनि जि गाननाय सोरबाबा माने मा खारनायाव हयथ' जुथा गानाब्लाबो खारनोबो हागौ बे नोंथांमोननि गोसो नाथायबा जेसेबां हायो जेजों एडजास्ट जायो बेखौ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जाहाथे खारनाय बारनायाव उसुबिदा जाया बेनि थाखाय नोंथाङा ड्रेसफोरखौ माने मेनटेन खालामबानो जाबाय बेखिनिखौ खावलायबाय आरो जायखिजाया उसुबिदा थायोब्ला जाहाथे फोरमायनांगोन आरो जों मोनसे डिसिप्लिन खालामगोन बेवहाय जिहेथु जाफुंसारनांगौब्ला